जों गोग्गानानै बुंनो हागौ जे बे लेसेरा गामिनि जे बिथां चन्द्रकान्त मुसाहारि बिथाङा एसेबां दुखु जारला सहायनानै बिफानि थानाय हा हुखौ फाननानैब्लाबो हारिनि सार्थआव हारिनि जोंनि सावथुन जा थुनलाइ बे थुनलाइखौ फोथांनानै लाखिनायनि सार्थआव दिनै जि 50 बोसोर गावनि सोरां मन्जु थियेटारखौ सालायलांबाय, बे सालायलांनाया एसेल' बाथ्रा नङा। आं गोमोयो, ओरैबायदि जोंनि गेजेराव गोबां थियेटार ओंखारदों, सावथुन ओंखारदों, नाथाय 50 बोसोर रावबो खालामनो हायाखै। मोजां बाथ्रा। आं गिबि गिबियावनो जे सोरां मन्जु थियेटारनि बिगोमानि जानानै बिथांनि जा 50 बोसोरारि जा दिनै सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय, बे फालिनायाव आं इनायनो गोजोननाय मोन्दों आरो आं आसा थिदों जोंहा नाय बर' थुनलाइयाव जा नायजाब, नायजाबनि जा बिहोमा, बे बिहोमाया दिनैनि बाथ्रा नङा। जै समाव बर' जाथिया सोरजिदों, जा दाजादों, बर'फोरा समाज दादोंमोन, बर'नि जेने राव थुनलाइ सोरजिजादोंमोन, बै समनिफ्रायनो जि बर'नि जा थुनलाइ, खन्थाइ, रायथाइ, सुंद' सल' मा सल'मा, बेफोरनि लोगो लोगो जोंनि जा सावथुन, बे सावथुन जि थुनलाइ, सावथुन थुनलाइयाबो सोरजिजादोंमोन, समब्रा समब्रियैनो सोरजिजादों। आरो नाथाय दुखुनांथावै जोंनि जा थुनलाइयारि बिथिं, बे बिथिंजाय जा नायजाब थुनलाइ, नायजाब थुनलाइनि जा डेभेलपमेन्ट, जौगानाय, बे जौगानाया फारि लानो हायाखैमोन। दिनै गोजोनदों, जों नुदों, जों गोग्गानानै बुंनो हागौ जे बे लेसेरा गामिनि जे बिथां चन्द्रकान्त मुसाहारि बिथाङा एसेबां दुखु जारला सहायनानै बिफानि थानाय हा हुखौ फाननानैब्लाबो हारिनि सार्थआव हारिनि जोंनि सावथुन जा थुनलाइ, बे थुनलाइखौ फोथांनानै लाखिनायनि सार्थआव दिनै जि 50 बोसोर गावनि सोरां मन्जु थियेटारखौ सालायलांबाय, बे सालायलांनाया एसेल' बाथ्रा नङा। आं गोमोयो, ओरैबायदि जोंनि गेजेराव गोबां थियेटार ओंखारदों, सावथुन ओंखारदों, नाथाय 50 बोसोर रावबो खालामनो हायाखै। असमियाफोरानो 50 बोसोर जायाखै। गोदो बे जोंनि बजालि ओनसोलावनो दङ, गागि गागि थियेटार दङ, कहिनुर थियेटार दङ, आबाहन थियेटार दङ, नटराज थियेटार दङ, गोबां गेदेर गेदेर थियेटार दङ। बे थियेटारफोरा बेसेबांबा बोसोर सिगांनो दाजानायमोन, नाथाय बिथांमोना लेन्थ्रियै 50 बोसोर खालामनो रावबो हायाखै, आसामावनो हायाखै। आरो जोंनि चन्द्रकान्त मुसाहारिया गावनि जा सोरां मन्जु थियेटारखौ 1973निफ्राय जागायनानै दिनै 2023सिम जा सनाथि मेथाइ फालिनो हाबाय, बे इनायनो गोग्गाथाव बाथ्रा। आरो बे मेसेजआ, बे रादाबा समग्र गासै बुहुमावनो मोनसे सोमोनांथाव आरो गोग्गाथाव, बर' जाथिनि थाखाय गोग्गाथाव रादाब होननानै आं सानो। नाय, मोनसे बाथ्रा दं, जोंनि दिनैनि जिखिनि ट्रेन्ड, बर'नि जिखिनि ट्रेन्ड, थुनलाइयारि ट्रेन्ड, बे ट्रेन्डआव आं आगोलनो बुंखादों जे सावथुन मुलुगा एसे उन गोग्लैनानै दंमोन। नाथाय सावथुन मुलुगनि जा गोनांथि, बे गोनांथिया आंनि बादिब्ला गुबुन गुबुन थुनलाइनिख्रुइ सायाव, बहुद सायाव। मानो होनब्ला खन्थाइखौ नों फरायब्ला मिथिनानैल' मोनो, सुंद' सल'खौ फरायब्ला मिथिनानैल' मोनो हो, नाथाय सावथुनखौ नायोब्ला जों मेगनजों नुगोन, खोमाजों खोनागोन आरो जोङो जिखिनि भावथिना मावनाय, गोसोनि जिखिनि बुंफुरनाय अंगि भंगि, गेसार प्रसार, बेफोर गासैखौबो मिथिनानै मोनो। आं बेखायनो सानो जे जोंनि बर' थुनलाइ नङा, थुनलाइनि फोथाराव सावथुननि जा बिहोमा, बिहोमाया खम नङा।